BTC बिसायख'थिया खुंफुंजानो गेजेराव 3 दानसोल' दंसै BTC बिसायख'थिखौ लानानै BTCनि गुबुन बियाबाव बारनायखौ नुबाय बिसायख'थिनि बार थिग बेबादिनो 9 नं ST बियाबावबो बिसायख'थिनि बारखौ गोबारै बारबाय थानायखौ नुनो मोन्दों BJPनि MCLA राजीव ब्रह्मआ BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गावनि बियाबाव गोख्रों हाबा मावनायखौ नुनो मोन्दों थांनाय 20 मे थामहिनबा मैया मोनाबिलियाव बनरगाव मण्डलनि बेन्दोंआव थानाय फारियै बंसिगाव आरो आफलागाव प्राइमारिनिफ्राय गुबुन दोलोनि सान 25 सुबुंफोरा राजीव ब्रह्मजों BJP दोलोआव हाबफैदों BTC बिसायख'थियाव 9 नं बनरगाव बियाबनिफ्राय BJP दोलोनि MCLA राजीव ब्रह्मखौ फिन देरहाहोफिननांगौनि थाखाय दोलोखौ गोख्रों खालामनो थांखिजों हेफाजाब होफैनो ओंखारबोनाय रायजो राजाफोरखौ दुंब्रुदै बरायो MCLA राजीव ब्रह्मआ बरायनायजों लोगोसे फैगौ BTC बिसायख'थियाव BJPआ देरहाथारगोन बायदि बियाबफोरावल' एबा मोन 25 सोल' बियाबाव बिजाथि फसंगोन आरो सरकारखौ ओनसोलनि जायखिजाया दोलोखौ लानानैनो दागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंथियो MCLA राजीव ब्रह्मआ गासिबो जोंनि बनरगाव मण्डलनि मानसि बिथांमोना सिगाङावनो आंखौ हेफाजाब होबोनाय गासिबो आंखौ हेफाजाब होनाय कर्मि गोजा बिथांमोना दिनैहाय फिन आरो BJPखौ सापर्ट होनो बिथांमोना आंजों आखाइ हमफैबाय दा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय दा दिनैहाय 25 जन जाफैदों बंसिगाव प्राइमारिनि आरो आफलागावनि माखासे दं ओमफ्राय गासै 25 जन बिथांमोना एकदम फिसा फुरफुलिबो दंजोबोमोन प्राइमारियाव दा बिथांमोना दिनै फैफिनबाय दा बनरगाव हिसाबै जयनिं लाबोनांगौ गोबां दं फुराना मानसिफ्रानो आंजों लानो होननाय गोबां कन्टेक्टआव दंबाय थायो दा बनरगाव हिसाबै BJPआ दा सेथि नाम्बाराव दं आरो दस्राखौ आं बारा बुंथ'ला जिहेथु नोंथांमोनाबो मिथिखायो मिडियानि गेजेरजों सोर माहा जयनिं बारा लादों लायाखै दा आङो लागासिनो दं आं दा स्टार्ट खालामफिनबाय लाबाय थासिगोन दिनैनिफ्रायनो आरोबाव लाबाय जेब्ला आरो कन्टिनिउ आंहा 6-7टा जायगायाव लाबावनांगौ दं बेयावबो गोबां फुराना BPनि मानसिफ्रा आंजों फैगोन आरो गुबुन दोलोआव थानाय आरो साइलेन्ट भटार्सफोर बिथांमोना आंजों गासिबो सिङाव दंखाजोबो आरो बिथांमोना सोरबा गोबाङानो आंजों जयनिं जाफैखाबाय आं माखासे सिगाङाव मिडियायावबो प्लास खालामाखै बिनि सिगांबो आं गोबां जयनिं लाखादों दा आं बांसिन दा गामि थांनानै लायो बुथ सेन्टार दिनै हयथ' बिसोर गासिबो एफा प्राइमारि लेभेलनि नेता गोजाखाय आङो मेम्बारआव न'आवनो लानोसै सार होननायखाय आङो न'आवनो लानाय जादों दा आसा खालामदों निस्सय बनरगावनि रायजो राजाया आंजों दासिमबो दङ मोजां मोननाया दं आंबो बिसास दं बनरगाव मण्डलनि रायजो राजा बिथांमोना आंनि सायाव निस्सय अननाय दं आरो आं मोनगोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो आंबो खेबसेल' EM जानो हानायलाय नांगौखिनिखौ आं रायजोनि समस्याफोरखौ आं मावजोबनो हायाखै हयथ' नैथि खेब जुदि आं EM जानायमोनब्ला हयथ' गोबां मानसिफ्रा आंखौ अनसायबावगौमोन माखासे गेजेराव भुल बुजाबुजि जादों आंबो गेजेर खन्द'आव सिरि थाथ'दोंमोन दा आंखौ नोंहा जेरैबाबो बे बनरगावनिफ्राय BJPनिफ्राय टिकेट लानानै गेलेनांगौ होननायलाय हाइकमान्डआ बे हिसाबै दा ओंखारफिनबाय दा आं ओंखारफिनबाय फिल्डआव दिनैबो आंखौ बारा बेरायथ'वाखै खिन्थु आं स्टार्ट खालामबाय माने इलेक्सनाबो बारा सम गैला सेप्तेम्बर मासावनो जुदि जायोब्ला दाथ' नोङो बे मासावल'सो जुन जुलाइआवथ' माइ गायो रायजो राजाखौ जों खस्थ' होनो हाया ओंखायनो दा बे मासावनो जेसेबांखि हायो आं 30 तारिखनि गेजेराव जयनिंखौ लानायनि बेबस्थाखौ लादों এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ECG টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব
मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमारजेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।